তিনি শুক্রবারनि सानाव फुंनिफ्राय 12ता तामानि जराव करबुक साब डिभिजन बा खबजा सेला काहाम एडिसि भिलेजनि केस्टरबागाननि बालिका विद्यालय टाइपफोर हस्टेल हनै जे संसार जाकुनि आबनो उद्बोधन हायखेबा दकालाम फियकनानि बागै साल कवंगमा सकां हायखेबा ताल कवंगमा सकांनो दिसाइड हायखेबा वान सकलाय मानि जे खालायनानै फियाबा आबो बार-बार कैंसेल ngै थांमानि यागुलो दिनै शुक्रबारनि सानाव दकालाम फियगेर फैगा त्रिपुरा हास्टिनि मन्त्रियकरा सीएम डॉक्टर प्रोफेसर मानिक साहा तेबो आरो फाइमानजक फाइका आईएएस तरित कांति चाकमा तेबो फाइमानजक फाइजा मातारबारिनि एमएलए अभिषेक देब्रायते अमरपुरनि एमएलए रंजित दास न खबैते करबुकनि एमएलए संजय मानिक त्रिपुरा तेबो फाइमानजक जाक आरो सोशल वर्कर नि अटिन ररियांगते असिम त्रिपुरा तेबो करबुक ब्लॉक नि बीएचसी चेयरमैन प्रणब त्रिपुरा आकसंग बालायनो हमददम खेनो आमचानि लुकुरबो खाटं लायजाकताबो जाला काहाम एडिसि भिलेजबो आइसा हस्टेल कटर न खलगेर जाखा हनै आबनो रगै नायनादि गोमति टिभिनि मांक्लेते बालाय नायथंग थकेनो बरक जमुरुक दगालाम फियगेर खातिनि डॉक्टर प्रोफेसर मानिक साहानि याकते खलै दगालाम फियगेर जाखा केस्टरबागाननि बालिका विद्यालय टाइप 4 हस्टेल हनै नायनादि सिनि गोमति टिभिनि मांक्लेते